खुलुमबाय आं सुजुमा बर' 21 नभेम्बर खालारखालि गगामुग औगुरि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव लोगोसे गगामुगनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि सायाव मोनसे सुबुं सांग्रांथि मेल खुंनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि लोगोसे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि क'अर्डिनेटर फनिन बर' बिथाङा लोगोसे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि क'अर्डिनेटर बड'सा ब्रह्म बिथांमोना। बे मेलाव गगामुग दखरानि बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों। बे हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफोरा नुजाथि फैनानै मेलखौ जाफुंनायाव हेफाजाब होनायजों लोगोसे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। दानिया फै गाहाय आलासि फनिन बर'निफ्राय माखासे बाथ्रा मिन्थिना लानि। दिनैनि हाबाफारिखौ धेमाजि जिल्लाया लादों। थांनाय बाथासिफोरनि कनफारेन्सआव एबसुआ मोनसे मिशन फोसावदों बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज। बे मिशना बर' माहारिखौ गेरेमसा हारि खालामनायनि नोजोरजों गोबां हाबाफारि फोसावदों आरो बे गोबां हाबाफारिफोरनि गेजेराव दिनैनि हाबाफारि सुबुं सांग्रांथि मेल बेबो जोंनि हाबाफारि। बेनि गेजेरजों जों रायजो राजाफोरखौ बर' माहारिखौ गेरेमसा हारि खालामनोबा राजखान्थि बिथिङाव समाजखान्थि बिथिङाव रांखान्थि बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव गेलेनाय बिथिङाव हारिमु बिथिङाव गासैबो बिथिङाव जौगासार खालामनानै सांग्रां जानानै बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनांगौ होननानै जों खावलायदों। मानोना जोङो राजनितिक भाबै दासिमबो जोंनि मोननांगौ मोन्थायखौ मोनाखै आरो बेनि थाखाय जों जुजिगासिनो दं, सोमावसारगासिनो दं। बेनिखायनो ज' खौसेयै सोमावसारनानै जोंनि राजखान्थियारि मोन्थायखौ जोंनो नांगौ होननानै जों रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायदों। जोंनि सोलोंथाइया दाबो 40% 100 सायाव दाबो 40% लेखा रोंगौ। जों बुंदों बर' हारिनि गेजेराव 80-90% लेखा गोरों जायोब्लासो बर' हारिखौ जों गेरेमसा हारि खालामनो हागोन। दानि जुगाव IIT नि स्टुडेन्टफोरखौ, IIM नि स्टुडेन्टफोरखौ, NIT नि स्टुडेन्टफोरखौ, UPSC पास जानाय, APSC पास जानाय उकिलफोरा माने थांना थानायनि राहा मोन्दों। बिथांमोनखौ दिनै नागिरदों। नाथाय जोंनि फरायसाफ्रा दिनै आन्डार मेट्रिक PO फेल जायोबा जोंनि फरायसाफ्रा बहा साख्रि मोननो। बेनिखायनो बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनोबा जोंनि गेजेराव IAS अफिसार नांगोन, जोंनि गेजेराव SCS अफिसार नांगोन, जोंनि गेजेराव IPS अफिसार नांगोन, जोंनि गेजेराव उकिल नांगोन, जोंनि गेजेराव साइन्टिस्ट नांगोन, जोंनि गेजेराव फिल'सफार नांगोन, जोंनि गेजेराव गोरों गोरों प्रफेसार मानसिफोर नांगोन। बेनिखायनो सोलोंथाइ जौगानायनि थाखाय सांग्रां जानांगौ होननानै जों बुंदों। जों दाबो गोरिब जानायनि थाखायनो जोंनि रांखान्थिया जौगानो हायैनि थाखायनो जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जों मोजां कलेजाव मोजां स्कुलाव फोरोंनो हायाखै। बेमार जायोबा जों मुलि बायना जानो हायाखै, बेमार जायोबा जों हस्पिटालाव थांनो हायाखै, जायनि थाखाय खोमसि फोथायदों। बेनिखायनो जोंनि न'खरनि रांखान्थिखौ जौगाहोनांसिगौ होननानै जों बुंदों। साख्रिआवलाफ्रा बेथन मोनगोन, नाथाय आबादारिफ्रा मा मोनगोन? बेनिखायनो आबादारिफ्रा मोजां आबाद मावनांसिगौ, मोजां आबाद मावनानै बेखौ बाजाराव फाननानै फैसा जमायनांसिगौ आरो फैसा जमा खालामनानै गावनि गथ' गथायफोरखौ बे फैसाजोंनो गोरों गोरा खालामनांसिगौ होननानै जों बुंदों। जोंनि समाज बेबस्थाया थिग नङा। उन्दै उन्दै हौवासाफ्रा दिनै ड्राग्स जानाय, बाइक सालायनानै एक्सिडेन्ट जानाय, आखाइ बायदों, आथिं बायदों, थैदों। बेनिखायनो ड्राग्स जानानै बाइक सालायनाय बियो बन्द' जानांगौ, ड्राग्स जानाया बन्द' जानांगौ जों खावलायदों। जोंनि बिनानावफोरा उन्दै बैसोआव हाबा जादों। उन्दै बैसोआव हाबा जायोबा फरायनाया माब्ला जागोन, प्रफेसारा माब्ला जागोन, डक्टरा माब्ला जागोन, इन्जिनियारा माब्ला जागोन? थ' बेनिखायनो उन्दै बैसोआव हाबा जानाया बन्द' जानांगौ होननानै बुंदों। खोमसि फोथायनाय, दायना दायनि फोथायनाय जोंनि समाजाव बियो बन्द' जानांगौ होननानै जों बुंदों। जौ जुवाजों गफबनाय, मेलायाव बेरायनाय सानफ्रोमबो बियो बन्द' जानांगौ होननानै जों बुंदों। थ' बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबेबायदि हाबाफारि रायजो राजाफोरखौ लानानै सांग्रां खालामनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ खावलायो जे गासैबो बिथिङाव जौगासारनानै सांग्रां जानानै फैगौ माखासे बोसोरनि गेजेराव जों बर' हारिखौ बयबो सिनायनो हानाय गुबुन जौगानाय हारिफोरबायदि जौगासार बर' हारि दानो हायो नामा? बेनि थाखाय जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। रायजो राजाफ्रा खोमसि फोथायनायखौ ज्राब गारनांगौ, दायना फोथायनायखौ ज्राब गारनांगौ। जोंनि समाजाव दायना गैया, बियो मोनसे खोमसि फोथायनाय। बेखौ गारोबानो जोंनि गेजेराव खोमसि फोथायनाया जोबगोन। फैगौ मेट्रिक फरिखा होनो गोनां फरायसाफोरखौ खावलायदों। फेब्रुवारि दानाव फरिखा जागोन। दा नभेम्बर दान, डिसेम्बर जानुवारि आखायाव मास मोननै, दान मोननैल'सो दंसै। मोजाङै फरायनांगोन। मानो फरायनांगोन? जे दानि दिनाव माने गुन गोनां सोलोंथाइया जोबोद ओंथि गोनां जाबाय। मेट्रिकआव जुदि सेथि थाखोआव उथ्रिनो हायाबा 60-80% लानो हायाबा मोजां कलेजाव एडमिसन मोना, साइन्स फरायनो हाया। मोजां कलेजाव एडमिसन मोनाबा साइन्स फरायनो हायाबा डक्टर इन्जिनियारा बोरै जानो? थ' बेनिखायनो मेट्रिक होनो गोनां फरायसाफोरखौ जों खावलायो दिनैनिफ्राय मोजाङै फराय। बे समा बिसोरनि थाखाय बेरायनायनि सम नंला, फुजा नायनायनि सम नंला, लेखा फरायनायनि सम। मेट्रिक आनजादखौ मोजाङै होनांगौ आरो आनजादाव जाहाथे मोजाङै उथ्रियो।